थांनाय 2 तारिख जानुवारिनि सिमी चिनी 27 कल्याणपुर प्रमोद नगर विधानसभा विधानसभा प्रथम चेंगलाइका चिनी बुबाग्रानि नब्रुम ग्रेटर ट्रिपलैंड आवायमु पांदा तिनी हिंकाय चिनी 6 दिन कसारो किचा गैप माखायगसन चिनी बरम गनां मंत्री थै थांजाका चिनी यंग एनसी देबरमा बथिमा बागे जों 2 तारिख पहिला न स्टार्ट खायना तमा जों खायमालिया 3 तारिख दिसिम जों स्टार्ट खायो तिनी हिंकाय चिनी 6 दिन क्लायो जों तिनी फाइसक पाइका ताबुक तंगो चिनी उत्तर महारानीपुर बिसी ओ बिसी ओ जों ताबुक दूर खलायो ओ बिसी नि जत्त कामिनी चिनी बुबाग्रानि वारियर्स रक नब्रुम थांगै ग्रेटर ट्रिपलैंड को पिलाय तंगो जों बेलायखेनो रेसपन्स काहाम मानै तंगो जत्तनो साव चिनी हास कां रखा खायना नांगो दब फानो रखा खायना नांगो उलसि जों राजनैतिक जत्त सामान बागे जों बेलायनो खास रांगै चिनी बुबाग्रानि वारियर्स रक कक पिलाय तंलाय जाव आबनि बागे आं चिनी ओ आवैमुं चिनी कक आवैमुं पान्दा जारा हिमुय तंनाय रकनो आं हामबाय बेलायखे मारिओ कारन गोसांमानि जरावो सेलेयावै वा जों तिनी गोसांगो हियावै आजो बासालाय जत्तनो नगो सामुं हुमुं पायो जों दातिनो दूर कैम्पेन खलायलाय तंगो अबा हायकेनो जों खोनाबो चिनी दूर कैम्पेन जारि तंनाय जों अबा हायके ताकलाय जेकुनु पर्याय फानो जों चिनी बुबाग्रानो कप्लाय खायना बागै चिनी आनरस मारिवनो बुट दिदि हने आं जत्तनो ककसारो कारण चिनी आनरस न तुइसे बीजेपी रक गर्व बुट खायै फातार हावो हरि तंगो दुबाई रको चिनीले सिम्बल से आनरस ओ आनरस न तुइ जों बेलायखेनो गर्व उंगो आबनि बागै चिनी बुबाग्रा चिनी बागै बेलायखेनो मताय चिनी बागै गर्व बो सिमेसे चिनी बस कांगो जोंनो लामा काहामदिनाय ग्रेटर ट्रिपलैंड तुबुरि मानाय आबनि बागै ओ जरा जों राजनैतिक बाय थंजाकना जराया राजनैतिक न जों थंनानि जरासे खाजनि ताकुकते बुकुकजों फायदि जों जत्त तिप्रासारा राजनैतिक न वाइसा थंलाय जेवन जों राजनैतिक बायता थंजाकचिदि होनना आं कबक जाव हामबाय जों तिनी उत्तर महारानीपुर बिसि आबनो खलायो जों सारिगो हंकाय जों उत्तर महारानीपुर सममुनि बाजार तंग आजागा जों कायसे हाती पान्दा खलायलायनाय बर' कथम लायमा कोनफ्रो 100 जन नंगो कोनफ्रो 200 जन नंगो कोनफ्रो बा 300 जन 400 जन फनंगो आबो कोनो ठीक करे अबा हायके तिनी खाय किसा बर' कम नांखा जों 100 जन मतंखा कारण तिनी चिनी प्रोग्राम कायनि कायथाम तंग TWF ने सेंट्रल कमिटी नि मीटिंग बतंगो तै कैसा चिनी जरा BLA रंगनि मीटिंग बतंगो अबा हायके गोबां मीटिंग तंमानि बागे तिनी किसा चिनी बर' कम नांखा हायकनसे हामबाय मारिओ 100 जन मतका चिनी लगिता बतंगो बर' हामबाय।